राना नायसन बेसेबां ओंखारदो दिनै नै बिलाय मा थोलाबायनोसै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय नायना फुंल' आंनि मेगना माबायदि बुलाव जाना थाबाय आरोना मा जाना जानायबा गोलोमदै हाबना जादों ना मा जानाबा जानाय आंनिया थाइसे बुरैदि थाबाय आरो फुङाव नायना जि मादिबा नांदायो बोथोरा नै जि अखा हाहां खालामदो हाखायाखै बाङायबो सोरनिथिंबा हादों नामा अखा जोंनिथिं गैखाया थाबथिसो गैया मैया बाङाय हाहां खालामदोंमोन थाइफ्रिहांदोंमोन ओमफ्राय गैला ओमफ्राय बारबो बारदोंमोन हराव बारायाव ओमफ्राय आङो जेबारे लाइन थांगोन होननानै उथिलायनानै मबाइल चार्ज होना लादों ओमफ्राय लाइनानो थांबोदों थाङाखै आं जिताना उथियालासिनो चार्ज होयो होमबानासो आं जिताना उथियालासिनो थायो होमबानासो जेनेबा चार्ज जाबा होमबानासो लाइन थाङो ओमफ्राय जिताना चार्ज होना लायो होमबा लाइनानो थाङा मा सालायलायनांगौ ओमफ्राय ना न'आव रावबो गैया गावबा गाव खामानियाव थांजोबदों ओमफ्राय जि रानना नांदो न'खौनो ओमफ्राय आं दायो साहा फुदुंगासिनो आरोना नै साया आंना जि लुगैदोंना ओमफ्राय पेकेट गाबनाय लोगो लोगो जि टिउ टिउ खालामदों उन्दुनो होनायानो सेटलायाव उन्दुनो होनाय नाङानो जानोखौ बावलि जि आराम बार दायो जि मोजां बार नांफैखादों आंनियावबो मान मोजां बार नांखादों उन्दुनो ओंखारलायलांबाय आंखौ दिस्टार्ब जादों उपाय गैया मा बानायनो नागिरदों आं गावनि जेनो पात्ता गैया जायखिजाया ओरैनो बानायबाय थादों आङो ओमफ्राय गांसेबो गाननो हानाय जायाखै ब्लाउसखौ जैथा सुथाबाय आं गांसेबो गाननो हानाय जायाखै जि नथासो ओमफ्राय मा सुथाबबाय थादों मा खालामनो नागिरबाय थादों एख' पात्तायानो गैया आंनि जेनो जादसोलै दा नै मा सुथाबबाय थादों आरो गिजिखौ ओरैनो बेकार टाइम लस खुन्दुं लस नायनोसै मा जायो बेबो One hour later. जाखो बिलाय असाइसनो No, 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 no. जेरै बानायनो साननायमोन बिदि जादों आंहा असाइससो जाबाय दख'ना बोख्लाजोबना गारसिगोन आं भगबान जि बरिया मोजां नांदों दिनै बोथोरा जि मोजांखा बेरायनो थांनो मोजां जासोदो ओरैनो बिमाया हि सुगासिनो देखना बिलाइफोरा मावगासिनो मायाबा बेरायनो थांनोथ' आं बेथिं जोबफायना जि मोजां मोनो आरोना थान्दा थान्दा बार नांबाय थायो ओमफ्राय माने गोजां बोथोरबाबो गोलोम बोथोरबाबो आं बिथिं जफायनायनि थाखाय थेवबो बांसिन थाम्फै हरो आरोना थाम्फै हरो अखा फिसा हरो होमबाबो थानो मोजां नाङो नालाय बेखायनो थायो आरो दिनै बोथोरा नाङाखै अखाबो गैया माबो गैया ओमफ्राय दायो आं ओंखाम जानो थांनोसै ओंखाम उखैबाय 11 जाबाय आरोना टाइमा फुंनि 11ता जानायखायनो ओंखाम जानो थांसै आं दायो सेर लाबाय जानि टुटु उन्दुनानै दोङो I'm going ये देखो हमारा हाउस सि बरिया बार नांदो दिनै जेरावबो बरिया बार दावदै एवनि र' लोगोफोर ओंखाम जानाय मान ओंखाम उखैबायना बुंनो नाङा आरो ओमफ्राय दा दावदै एवनोसै एवनानै जानोसै जाखांबाय लोगोफोर जाखांनानै दायो गय जादों गयखौबो जि गोदो लाना जाखायो नाय ये देखो आरो जाना आजि गरि सोनोसै बिमाया जाखाङाखै फैथों नै खुन्दुं फुनबाय आरो बा थाइनै थाइजौ सिरिना दोङो ये एक दिनै रावबो माबायाखै जां खनाखै जां जोंहा मोनथ'वाखै बिसोरो आधा गैलानो हा जायो दे दानिसो सिरिदो ए देखो नै सिरिदो दायो थोरसि सुखांबाय लोगोफोर
ओमफ्राय दायो मावनो गोनां खामानिथ' जेबो गैला ओमफ्राय उन्दुनानै मबाइल थुबाय थानोसै ओमफ्राय दा बे देखो सुजि ओमफ्राय साहा लोंसै आंनि अखा हादोंना जोंनिजा अखा हादों बाख्रिया दुगैदों क्या है ओरै खालाम ओइ दुगैदों फै taklu sampean kamu besar kamu saya taklu ah sampai nih menghangga dari kalau nak sih ini enak kamera kedua kalau sana nih kamera sana ini bosnya gesa karena batik sih tak menang nggak bisa teman kindu nih oke nih ya mai bina mai bawa kau salah dia dekho okayana hajau ini okayana nak menisir lo saya pernah nih okayana dia salah sana mana okayana birat sih tak orang ngadin lele nih okayana dia dulu yang lain dah fresh mazang nang dah selalu kepadinin video bisa man sih mabu di man keren tamu nanan komen box sangan dah lagi like comment share kalau nanan deh bye lagi next video